हाय नमस्कार लोगोफोर नोंथांमोन बयखौबो भिउ ब्लग इउटुब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लाना फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासिबो लेटेस्ट आपडेटनि मोनसेबो मिस जाया। आरो जाय बिथांमोना बे भिडिअखौ गोदान नायदों एबा चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला जाहाथे जेब्लानो आङो बेवहाय गोदानै भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों खबर मोननानै नोंथांमोना भिडिअखौ नायनो हायो आरो गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। मानोना आङो बे चेनेलाव जेब्लायबो गोदान जब नटिफिकेशन भिडिअ बेवहाय आङो आपलोड खालामबाय थायो। बेनि थाखायनो नोंथांमोना जेब्लायबो आपडेट मोननो थाखाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे नोंथांमोना बे चेनेलखौ नोंथांमोननि लोगोफोरनो फेसबुक ग्रुप एबा वाट्सएप ग्रुपआव बेखौ शेयार खालामनानै हो जाहाथे बै मोनसे सुबुंफ्राबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव गासिबो लेटेस्ट आपडेटखौ लानो हायो। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाबाय जे डिसि अफिस नलबारियावहाय माखासे मानि बेवहाय रिक्रुटमेन्ट ओंखारनानै दङ जे भेकेन्सि दङ डिसि अफिस नलबारि रिक्रुटमेन्ट 2020 क्वालिफिकेसना बेवहाय जाय बिथांमोना 8 पास खालामनानै दङ बिथांमोनानो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। बेनो जाबाय जे पियन आरो जारिकारक भेकेन्सि होननानै बुंदों। लास्ट डेटआ 25 तारिख 8 मार्च 2020नि गेजेराव जोङो बेखौ एप्लाइ खालामनांगोन। जे जोंनि बेबायदिनो गोबां फरायनो हायै सुबुंफोर जाय बिथांमोना 8 पास जानानै दङ बिथांमोननि थाखाय बेयो मोनसे मोजां खाबु होननानै बुङो आरो साखाथि फाखाथि नलबारियाव थानाय गासै सुबुंफोरनि थाखायबो बेयो मोनसे मोजां खाबु जाहाथे बे जबखौ बयबो बेवहाय एप्लाइ खालामनो हायो। बेनि थाखाय दिनै आङो बे भिडिअखौ नोंथांनि थाखाय लानानै फैदों। स' बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो। दे बिदिब्ला जोङो भिडिअनि सिङाव गासैबो बाथ्राखौ लासै डिटेल्सै नायलांनि नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांफानो हागोन। जे जोङो बेवहाय नायनानै नुनो मोनबाय जे बेवहाय डिसि अफिस नलबारियावहाय जे माखासे मानि बेवहाय अफिस पियन आरो जारिकारक भेकेन्सि दङ। गासै पस्टआ बेवहाय जोङो नायनायाव नुनो मोननाय बादिब्ला बेवहाय गासै 15टा पस्ट दङ। दा जोङो बबेयाव बेसेबां दं आरो माबायदि जोङो गासैबो बाथ्राखौ बेयाव नायलांनि जे बेयाव नायोब्ला नुनो मोन्दों जे नेम अफ पस्ट होननानै बुंदों जे बेवहाय अफिस पियनाव जोङो बेवहाय गासै 11था नुनाय जादों आरो एससिफोरनि थाखाय बेवहाय सानैनि दं। एसटि प्लेन्सनि थाखाय सानै, एसटि हिल्सनि थाखाय सासे, अबिसि आरो एमअबिसिफोरनि थाखाय साबा आरो इक'नमिकेल उइकार सेक्सनफोरनि थाखाय बेवहाय सासे जोङो नुनो मोननाय जादों। दा पे अफ स्केला जाहैबाय जे बेखौ जोङो सेलेक्सन जायोब्ला बेवहाय जोङो बेसेबां मोनगोन जे 12,000निफ्राय लानानै जे 37,500निफ्राय जोङो बेखौ मोननो हागोन आरो लोगोसे थागोन बेवहाय 3,900 ग्रेड पे थाफाबावगोन आरो क्वालिफिकेसनखौ जोङो नायनानै नुखाबाय जे 8 पास बानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। दानिया नाम्बार 2 लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नाम्बार 2 नायोब्ला जों नुनो मोन्दों जे बेवहाय जारिकारक होननानै बुंदों जे बेवहाय नम्बर अफ पस्टआ जाहैबाय गासै 7नि थाखाय दङ आरो एसटि प्लेन्सनि थाखाय सासे, अबिसिनि थाखाय अबिसि आरो एमअबिसिनि थाखाय सानै आरो आनरिजार्भनि थाखाय सासे बेवहाय जोङो नुनो मोननाय जादों। पे अफ स्केला सिगांनि बादिनो जोङो बेवहाय नायोब्ला नुनो मोन्दों जे 12,000निफ्राय लानानै 37,500सिम आरो प्लास बेवहाय ग्रेड पे दङ बेवहाय जे 4,400सिम जोङो बेवहाय ग्रेड पे मोननो हागोन आरो इडुकेसन क्वालिफिकेसना 8 पास जोङो बेखौ अलरेडि मोनथिखाबाय आरो बे जबखौ एप्लाइ खालामनायनि जे बैसो सिमा बेनो जाहैबाय जे 18 बोसोरनिफ्राय खमसिन जानो मोननाय नङा 18 इयार्सनिफ्राय आरो 38 इयार्सनिफ्राय बांसिन जानो मोननाय नङा। नाथायब्ला हले जोङो बेवहाय मोनथिखायो जे गभर्नमेन्ट रुल्स बादि बेवहाय माखासे जे एससि एसटि अबिसिफोरनि थाखाय बेवहाय माखासे मानि रिलेक्सेसन मोनो। एसटिफोरनि थाखाय 5 इयार्स आरो अबिसिफोरनि थाखाय बेबायदिनो गभर्नमेन्ट नियम बादि जे 3 इयार्सनि थाखाय जोङो बेवहाय रिलेक्सेसन मोनो। दानिया माबोरै एप्लाइ खालामगोन हाउ टु एप्लाइआव जोङो नायोब्ला नुनो मोन्दों जे बेवहाय जोङो अफलाइन खालामनांगोन। जे बेवहाय स्टेन्डार्ड फर्म दङ बे स्टेन्डार्ड फर्मखौ एप्लाइ खालामनानै जोङो साबमिट खालामनांगोन। जोङो बेबादि नुनो मोननाय जादों आरो जोंनि गासैबो टेस्टिमोनियेल डकुमेन्ट्सफोरखौ जोङो बेवहाय जेरक्स होफानांगोन। जोङो जेब्ला एप्लाइ खालामो बेवहाय सेल्फ एटेस्टेड होनानै जोंनि फट' बायदि जोंनि गासैबो जि डकुमेन्ट्स दङ फरायनायनि फोरमान जे कास्ट सार्टिफिकेट बा माबा माबि पिआरसि गासैखौबो होजोबनानै जोङो बेवहाय जेरक्स होनांगोन आरो जोङो बेवहाय सेल्फ एटेस्टेडबो होनानै जोङो होनांगोन आरो बेखौ एप्लाइ खालामनायनि लास्ट डेटआनो जाबाय जे 25 तारिख 2020 8 मार्च 3:00 जोङो बेखौ डिसि अफिस डेपुटि कमिशनार नलबारियावहाय जोङो बेखौ साबमिट खालामनांगोन। स' लोगोफोर जुदि नोंथांमोना बे जबखौ नोंथांमोननि क्वालिफिकेसनजों गोरोबनाय मोनदोंब्ला आरो एप्लाइ खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना डिसक्रिप्सन बक्सआव अफिसियेल नटिफिकेसन दं आरो लोगोसे बेवहाय
जे मा स्टेन्डार्ड फर्मबो दङ डिसक्रिप्शन बक्सआव बेनि थाखाय नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां जे डाउनलड खालामनानै गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना फरायनो हायो नायनो हायो आरो बेयावनो जे स्टेन्डार्ड फर्म जोङो जेरावहाय एप्लाइ खालामनांगौ बेखौहाय बेनिबो जे फर्मआ बेयावनो दङ स' नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामदो डिसक्रिप्शन बक्सनिफ्राय आरो फरायनानै बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' लोगोफोर बे नोंथांमोननि थाखाय मोनसे फिसा खौरांमोन जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो स' थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ बाय बाय।